सरकारनि गेजेरजों थांनाय 24/11/2024 टेटकाम रिक्रुटमेंट एग्जामिनेशन बिटिआर सरकारनि गेजेरजों सेंट्रल सिलेक्शन बोर्ड आरो जि मोनसे बे रिक्रुटमेंट माने बोर्डनि जि कमिटि दङ बे कमिटिनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो बिटिआर सरकारनि जि गेजेरजों जि खुंनाय ग्रेजुएट माने टीचार आरो पोस्ट ग्रेजुएट टीचारनि टोटल 1336 137 पीजीटी आरो 1199 ग्रेजुएट टीचार मैया डायरेक्टर ऑफ एडुकेशन आरो सिलेक्शन कमिटिनि गेजेरजों फोसावनाय जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ जोङो नुनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद दा जों बेखौ नोजोर बोदों आरो बे जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ लानानै जिहेतु गोबां सम जोंनियाव टीचारनि क्राइसिस दंमोन जि गेपिं दंमोन जे गोबां हायर सेकेन्डारि स्कुलाव 10 जन 12 जन 7-6 जन बेयाव मिक्स मिडियाम बर' मिडियामबो दङ एसामिस मिडियाम दङ आरो सिंगल बर' मिडियाम स्कुलाव हाई स्कुलफ्राव गोबां भेकेन्सि पोस्ट दङ डेट भेकेन्सि आरो रिटायार्ड भेकेन्सि बेबायदि गोबां भेकेन्सि दङमोन दा प्राय 1400नि खाथि बे गोलाव समाव ग्रेजुएट टीचार आरो पोस्ट ग्रेजुएट टीचारनि रिक्रुटमेन्टआ जायाखैमोन जायनि थाखाय जोंनि जि टीचिं लार्निं जि प्रसेस क्वालिटी एडुकेशन लाबोनायनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिलखौ जोङो जेब्लाबो नारसिनबोदों जोङो प्रेसार खालामबोदों आरो जेब्लायनो जोङो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों रायलायदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों रायलायदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों रायलायदों जों अब्लानो स्कुलाव फोरोंगिरि थिसननायनि जि मेटार जि इश्यू बे दाबिखौ जोङो गोख्रोङै लाखिबोदों जाहाथे जोंनि बर' मिडियामनि स्कुलाव बा मिक्स मिडियाम स्कुलाव जोंनि क्लासरूमाव जाहाथे साफिसिएंट टीचार सब्जेक्ट वाइज टीचार बा एसिस्टेंट टीचार आर्ट्स साइंस बा हिंदी टीचार बा लैंग्वेज टीचार क्लासिकल टीचारखौ जों मोननो हायो कारण साइंस आरो मैथ्स टीचार गैयिनि थाखाय जोंनि गोबां स्कुलाव साइंसनि स्टुडेन्टफ्रा डिप्राइभ जानो गोनां जादोंमोन आरो डिप्राइभ जानाय जाहोनाव साइंस स्ट्रीम बा इंजिनियरिंग आरो मेडिकल साइंस सब्जेक्टनि सायाव बिसोरो जथेस्थ रिजाल्टआ गोबां समाव मेट्रिकआव गाज्रि जानो गोनां जादों हायर सेकेन्डारि लेभेलाव पीजीटी साइंस गैयिनि थाखाय बा मैथ्स आरो जुल'जि बटानिनि सब्जेक्टनि टीचार गैयिनि थाखाय बिथांमोना बन्सित जानो गोनां जादों दा मैयानि रिजाल्टखौ जोङो गोलाव समनिफ्राय जे टाइम बाउन्ड एग्जाम कन्डाक्ट खालामनानै टाइम बाउन्ड रिजाल्ट होनांगौ बे बाथ्राखौ जोङो दाबि होबाय थादोंमोन अलमोस्ट 7 मान्थनि उनाव मैया रिजाल्ट होनायखौ जों नुनो मोनबाय आरो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर ओनसोल आरो आसामनि जानानै जिहेतु बेयाव गुबुन गुबुन जायगानिबो जोङो माखासे प्रभिजननि आन्दाराव बेयाव मोननाय नुदों मा प्रभिजननि आन्दाराव गुबुन गुबुननिफ्राय लाबोदों बेखौ रिक्रुटमेन्ट कमिटियासो मोजाङै बुंनो हागोन बिथांमोनासो मिथिगोन किन्तु जोंनि सार्थआ जाबाय जोंनि टीचार नांगौ आरो प्राधान्यआ जाबाय बिटिआर ओनसोलनि माने केन्डिडेटफ्रा प्राधान्य मोननांगौ दा बेयाव जि रिजाल्ट फोसावबाय आरो दिनै जोङो मिथिदों मोनसे नटिसनि गेजेरजों फोसावदों दिनैनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो बे एग्जाम कन्डाक्ट खालामनाय रिजाल्ट फोसावनाय आरो एपइन्टमेन्ट होनाय बे गासै प्रसेसखौ दुलाराय बर' फरायसा आफादा वेलकाम खालामदों जों बरायदों आरो बिनि थाखाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आरो बिथांनि सरकारखौ जों धन्यबाद बावदों दा बे लेभेलाव जाहाथे साफ्रोमबो बेयाव सेलेक्शन लिस्टआव जायफ्रा फैबाय बिथांमोना प्रपारलि जयनिं खालामनानै क्वालिटी एडुकेशन लाबोनायनि बेलायाव गासैबो निउ टीचार बिथांमोननियाव BA डिग्री दङ बा एक्सपिरियेन्स माखासे टीचारफोर दङ बिथांमोना जाहाथे बर' मिडियामाव बा जोंनि एन्टायार जिखिनि मिडियामाव फरायसा फरायसुलिया फरायो
गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइ लाबोनायनि थाखाय खामानि मावनांगौ कमिटमेन्टनि आधाराव खामानि मावनांगौ जों बेखौ खावलायदों बे रिजाल्ट ओंखारनायनि उनाव माखासे ग्रिभेन्सेसफोर जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आनसलिक आरो इभेन मिरु लेभेलसिम गोबां टेलिफनिक आरो रिटेन माखासे ग्रिभेन्सेसफोर फैदों आरो बेयाव मोनसे मेनसनबो दंखायो जे डाइरेक्टर अफ इडुकेसना बिटिआरनि 7 डेजनि गेजेराव जायफोरा ग्रिभेन्सेसफोर दङ बायदिसिना कमप्लेन आरो अबजेक्सनफोर दङ बिथांमोना रिटेन गावसोरनि कमप्लेनखौ साबमिसन खालामनो हागोन होननानै बेयाव होदों आं बेखौनो खावलायो जे गोबाङा जोंनिसिम कमप्लेन हरदों जे जोंनि जिखिनि माने एन्सार कि आरो बिथांमोना एन्सार खालामनाय बिनि गेजेराव बिथांमोननि मार्क्सआ माने बांसिन किन्तु काट अफ मार्क्सआ खमानो बेयाव सिखारदों दा मा जाहोननि थाखाय बेबायदि जादों ग्रिभेन्सेसआ थागोन कमप्लेनाबो थागोन आल्टिमेटलि बिनि माने प्रेक्टिकेल माने बेयाव मा रिजाल्ट दङ बेखौ स्क्रुटिनि कमिटि बा बे सिलेक्शन कमिटियासो बेखौ मोजाङै बुंनो हागोन दा बेखायनो जायनियाव बेबायदि ग्रिभेन्सेसफोर दङ बे ग्रिभेन्सेसफोरखौ एड्रेस आरो रिड्रेस खालामनानै ट्रान्सपारेन्ट फ्रि एन्ड फेयार जाहाथे बेयाव कुनु सन्देह थायाबासिनो जोङो साफ्रोमबो केन्डिडेटनो बा रायजो राजानो मोनसे बिश्वास आरो आस्था होनो हायो बेखौ नोजोर बोनानै आङो काउन्सिल सरकार आरो डाइरेक्टर अफ इडुकेसन सिलेक्शन कमिटिखौ खामानि मावनो थाखाय आं खावलायगोन आरो बेबायदि कमप्लेनखौ जायफोरा होदों बे कमप्लेनफ्रा जेनुइन आरो जास्टिफाइड जानांगौ ओरैनो बुंनायनि नामाव बुंनायाबो थिग नङा किन्तु जेनुइन कमप्लेन जेनुइन ग्रिभेन्सेस दङब्ला बै केन्डिडेटफ्रा जास्टिफिकेसन न्यायखौबो मोननांगोन आरो न्याय होनो थाखाय माने काउन्सिल गभर्नमेन्ट एडुकेसन डिपार्टमेन्ट सिलेक्शन कमिटिनि गासिबो दैदेनगिरि गासिबो अफिसियेल्सफोरा माने खामानि मावनांगौ आं बेखौ खावलायबाय गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे जायखिजाया रिक्रुटमेन्ट प्रसेसआव जेब्लायबो मोननै बिथिंखौ प्राधान्य होनानै प्रायरिटि होनानै नोजोर होनाया मोजां जों जेब्लानो आसाम सरकारजों एडुकेसन डिपार्टमेन्ट बा गिबि मन्थ्रिजों जों सावरायदों इभेन जों बिटिआर सरकारजोंबो सावरायदों जे जोंनि रिजार्भेसन पलिसिया मा जागोन आरो बे रिजार्भेसन पलिसिखौ लानानै गोबां समाव बिटिआरआव बिटिआरनि रिजार्भेसन पलिसिया सोलिगोन ना स्टेटनि रिजार्भेसन पलिसिया सोलिगोन बे मोनसे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव सरसाया सोलिबाय थायो दा बेखायनो मेरिटनि आधाराव मिडियाम वाइज बर' मिडियामा नोङो कलेजाव डिपार्टमेन्ट दङ इउनिभार्सिटियाव डिपार्टमेन्ट दङ बेखौ गिबि मन्थ्रिजों रायलायनानै सिंगल केडार पस्ट खालामनाय जादों जाय बर' मिडियाम बेकग्राउन्डनिफ्राय फैगोन बर' मानसियानो बेखौ मोननायनि जुक्तिया बेनो जे बर' मिडियामखौ बा बर' मास्टार डिग्रियाव गुबुन गोबां हारिनि मानसिफोरा बारा फरायसोआ आरो बेखायनो बेयाव रिजार्भेसननि जि कटा बेयाव माने मेनटेन जाया सिंगल केडार पस्ट बर' मिडियामनि बेलायावबो एलिमेन्टारियावनो जा सेकेन्डारियावनो जा बे माने एलपि एमइ टेटनि बाथ्रायानो जा ग्रेजुवेट टिचारनि बाथ्रायानो जा बेयाव बर' मानसियानो एपइन्टमेन्ट मोनो जिहेतु बर' मिडियामखौ बर' मानसिया फरायो आरो बर' मानसिया क्वालिफाइ जानानै बिनि सिलेक्शना जायो बेयाव रिजार्भेसना माने मेनटेन जायोब्लाबो बा खालामनांगौ जायोब्लाबो 100% बेयाव जि केटेगरि फैया माने जेनेरेल ओबिसि एसटि एससि एसटि हिल बेयाव बर'आनो फैखागोनखा कारन बर' मिडियामखौ गुबुना फराया आरो साफा सानै फरायनाय दङब्ला बिथांमोनाबो जास्टिफिकेसनाव फैनांगौ बेयाव जोंहा कुनु बादा गैया कारन बर' मिडियामखौ गुबुनाबो फरायथों बर' मिडियामनि बेलायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया किन्तु एसामिस मिडियामनि बेलायाव दिनै जों आसाम सरकारखौ आसामनि डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसनखौ जों बुंदों नेक्स्ट माने टेट काम रिक्रुटमेन्ट जि आसामनि स्टेटनि रिजाल्ट ओंखारगोन एपइन्टमेन्टनि प्रसेसा जेला आरम्भ जागोन जाहाथे कुनु कारनाव रिजार्भेसन कटायाव जोंनि केन्डिडेटफ्रा बन्चित जाया आरो एखे बाथ्राखौनो आङो बिटिआरनि बेलायावबो खावलायगोन जों खावलायबोदोंबो आरो आं खावलायबावगोन बिटिआरनि जोंनि माने ट्राइबेल स्टुडेन्ट आरो ट्राइबेल केन्डिडेटनि माने इन्ट्रेस्टआव जे मेरिट लिस्टआ आलादा जायफोरा मेरिटआव दङ बिसोर एसटि हिल एसटि प्लेनबाबो मेरिटनि आधाराव बा एससिब्लाबो मेरिटनि आधाराव बिसोर मोनलांगोन किन्तु जायफोरा
काट अफ मार्कखौ मोनसे लेभेलाव लाखिनानै जि मोनसे सिलेक्शन कमिटिया काट अफ मार्क बानाया मानो जायफोरा बै मेरिटआव थांबाय बिनि अनगायै रिजार्वेशन कोटायाव एसामिस जि मिडियाम बर' सुबुङाबो एसामिस मिडियामाव फरायो जायगा लायै जायगा राभाया फरायो गार'आ फरायो हाजंआ फरायगोन इभेन नोङो जुदि आउटसाइड बिटिआर नायोब्ला मिसिं टिवा बा नोङो माने सनवाल देउरिफ्राबो एसामिस मिडियामाव फरायो दा बेखायनो एसामिस मिडियामा जेनेरेल मिडियाम बयबो बे मिडियामाव फरायो दा मेरिटआव सिलेक्शन जानाया मेरिटआव थांगोन आरो जायफोरा मेरिटखौ मोनहैयाखै जेनेरेल कोटायाव जायफोरा कम्पिट खालामाखै बिथांमोना गावबा गावनि कोटायाव 10% बा 10%, 5% बा 5%, बिटिआरनि 60-40 नि जुदि मेकानिजम फैयोब्ला बेयावबो एप्लिकेबल जानांगौ आरो बेखौ नोजोर बोनानै जाहाथे ट्राइबेल केन्डिडेटफ्रा ट्राइबेल एप्लिकेन्टफ्रा कुनु कारनाव बन्सित जाया आरो बेबायदि माखासे सिचुएशन परिबेश परिस्थितिया थांनाय समाव एसे एनै नुजादों दा बेखायनो जि बेयाव रिजाल्ट ओंखारबाय बे रिजाल्टआव बबे पलिसिनि आधाराव रिजार्वेशनखौ मेनटेन खालामदों जों मिथिया जों मिथिनो लुबैगोन आरो इयुननि जिखिनि रिक्रुटमेन्ट एग्जाम जागोन जि लेभेलनि जाया मानो 3rd ग्रेड 4th ग्रेड बे गासैखौबो नायनानै माने टिचार एडुकेशन डिपार्टमेन्टनि एपइन्टमेन्टफ्राव रिजार्वेशननि पलिसिया जाहाथे क्लियार काट जायोबा मोजां आरो बेयाव जाहाथे एसटी केन्डिडेटफ्रा बन्सित जानो गोनां जाया जायफोरा गुबुन गुबुन मिडियामाव फरायनानै पास जानानै बे मिडियामावनो एपइन्टमेन्ट मोननो गोनां बेखौ जों खावलायबाय आरो बिनि अनगायैबो जि मोनसे दा प्रसेस बे प्रसेसआव जोङो टिचार मोननो थांगासिनो दङ आरो बेयो जोंनि थाखाय सोलोंथाइखौ मोर बुस्टिं होनाय सोलोंथाइ बिथिंखौ जोङो गुन गोनां आरो माने हिउमेन रिसोर्स दानायनि बेलायाव जि एपइन्टमेन्टआ जागोन बे एपइन्टमेन्टआव टिचारफोरा जायफोर गोदान माने निउलि रिक्रुट जागोन बिथांमोनखौ आं बेस्ट उइसेस होदों आरो कमिटमेन्टनि आधाराव समाज सेवा आरो सोलोंथाइखौ मोनसे माने प्रायरिटि एजेन्डा लानानै जाहाथे स्टुडेन्टफोरखौ फोरोंनायनि बेलायाव बिथांमोनजों थाफानानै जोंनि ओनसोलखौ जौगानायनि बेलायाव हिउमेन रिसोर्स दानायनि बेलायाव बयबो जाहाथे खामानि मावो आं बे बिथिंखौ खावलायदों आरो फैबाय थानाय समाव जिखिनि दायो रिक्रुटमेन्टनि थाखाय अलरेडि एडभार्टाइज जानानै दङ बेखौ गोख्रैनो इन्टारभिउ खुंनांगौ बिटिआर काउन्सिला आरो जिखिनि एग्जाम खुंखांबाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआनो जा बा इउनिभार्सिटिनि गेजेरजोंनो जा जि डिपार्टमेन्टआव जि एग्जाम अलरेडि कन्डाक्ट जाबाय बेनि रिजाल्टखौ गोख्रैनो होनांगौ आरो जोंहा मोनसे दाबि मोनसे आपिलबो दङ जे गोलाव सम आन्दलनाव सोमावसारनायनि टाइमाव मुंख्लं नखरफोर बा आन्दलननि भिक्टिम परियाल माने मार्टियार परियाल आरो आन्दलननि भिक्टिम परियाल बेबायदि भिक्टिम परियालनि जास्टिफिकेशननि थाखायबो बिटिआर काउन्सिला इनिशिएटिभ लानांगौ रेजोलिउसन लानांगौ बिथांमोननि इसियावनो जा बिथांमोननि एसेम्ब्लियावनो जा जों बेखौ खावलायगोन आसाम सरकारा एनडिबिनि थाखाय स्पेसियलि 2% माने आसाम पुलिस रिक्रुटमेन्टआव कोटा लाखिदों आरो जोंबो हास्थायगोन आरो प्रमद बर' मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांजों जों सावरायगोन जे 35 इयार्सनि एबसु बिएलटि एनडिबिनि बे आन्दलननि उनाव जोङो 6 सिडुल मोनदों बे आन्दलनाव जायफोर मार्टियार परियाल जायफोर भिक्टिम परियाल बिथांमोननि परियालखौ साख्रि बाख्रि होनायनि गेजेरजों माबायदि बिथांमोननि जेनेरेशनखौ मोनसे मिनिमाम लेभेलावबाबो फिसा लेभेलावबाबो जास्टिफिकेशननि लामाखौ जोङो दोननो हायो खारन बिथांमोननि त्याग बिथांमोननि बावसोमनाय आरो शहीदनि बिनिमयाव दिनै जोङो मोनसे मोननै मोनथाम गोरोबथा मोनफैबाय आरो गोरोबथानि आधारावनो दिनै 6 सिडुल बिटिआर काउन्सिल आरो बे काउन्सिलाव जिहेतु मोनसे रिक्रुटमेन्टनि बेबस्था जायो डेभेलपमेन्टनि बेबस्था जायो गासै बिथिङाव बैफोरबादि भिक्टिम जातीयबाद जातीय चेतना आरो जातीय स्वार्थनि थाखाय जायफोरा बावसोमदोंमोन बिनि थाखाय जास्टिफिकेशन आरो न्याय मान मर्यादा होलांनाया जोंनि बयनिबो रेसपन्सिबिलिटि आरो बे कमिटमेन्ट आं बेखिनिखौनो दिनै बे मिडियानि गेजेरजों फोसावबाय आरो फोरमायबाय गोजोन्थों